दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जमदुवार रायजो राजा बिथांमोनहा बेखौनो फोरमायनो सानबाय दि फैबाय थानाय जे बिटिसि एबा बिटिआरनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हानजाया जे 100आव 100% देरहाबाय बेखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायबाय जे जमदुवार समस्तियाव जोङो खमैब्लाबो 25,000 भट लानानै जोङो देरहानो थांगासिनो दङ बेखौ रावबो होबथानो हाया बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों फोरमान जाबाय। दा जोङो नुनो मोनदों जे गुबुन गुबुन जाय बिथांमोनहा दोलोनि बिजाथिफोर दङ जमदुवार बियाबाव खायसेया होनदों जे बेवहाय बिथांमोना देरहागोन होननानै डिमान्ड खालामनानै लादों नाथाय बेयो माब्लाबाबो जाया बिथांमोना देरहानो हाया। आरो बेराफारसे आङो नुबाय थादों खोनानो मोनदों बिपिएफ दोलोनि बिजाथि जाय बिथां रेवरिया नार्जिहारि बिथाङा होनदों बिटिआर गोरोबथाया बे जाबाय कमप्लिटलि बे ओनसोलाव मोनसे अशान्ति परिबेश लाबोनो थाखाय मोनसे बे गोरोबथाखौ खालामनाय जादों। बिथाङा सिदा सिदि मोनसे रावजों होनदों कमिउनेल मोनसे क्लेश खालामगोन बे एकर्डनि गेजेरजों नाथाय बिथांमोना बे एकर्डआव मा दं मा गैया हयथ' मोजाङै नायाखै आरो नायदोंबाबो बिथांमोना खालि मानसिफोरखौ थगायनो थाखाय राजनितिनि आवथायाव बिथांमोना माब्रै गावसोर देरहानो हागोन बे बाथ्राखौ हयथ' बुंदों नाथाय बिथांमोना बेबादि बाथ्रा बुंनानै जोंनि जमदुवार समस्तिजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ बिथांमोना मालाबा थगायनो हाया बिथांमोना मिसलिड खालामनो नागिरनो हाया खारन 17 बोसोर बिथांमोना थगायबोबाय आरो मानसिफोरखौ थगायनो हालिया बिनिखायनो एकर्डनि बागै जादों जाया बाथ्राखौ बुङो। दा बिनिखायनो आङो बुंनो नागिरदों जे सासे दैदेनगिरिया सासे बिजाथिया बेयो सान्थि आरो उन्नतिनि बाथ्रासो बुंनांगौ नाथाय बेखौ बुंनो नागारै बिथाङा बेवहाय दावराव जागोन गाज्रि मोनसे थासारि सोमजिगोन होननाया बिथांमोना जे थारैनो ओनसोलाव सान्थि थासारिखौ लुबैया अशान्तिखौसो जे लुबैयो बेयाव बिथाङा सासे बिजाथि जानानै बिथांनि खुगाजोंनो बे बेरखांबाय थादों। आरो नोंथांमोना निस्सय नुदों दिनैनि तारिखआव बिपिएफ दोलोनिफ्राय मानसिफ्रा सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय लानानै जाय वार्किं प्रेसिडेन्ट जाय बिथांमोननि एमएलए सानथ्र'हायै बिबानाव थानाय मानसिफ्रा दिनै साफानि उनाव सासे एंगारगासिनो दं नागारगासिनो दं आरो बेनो फोरमान होबाय जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना जिर' मारिसिगोन आरो बे बिसायख'थि जोबबानो बिथांमोननि जे बिपिएफ दल बे थानाय नंला थारमाने बे दला दा बिनिखायनो बिथांमोना प्रदर्शन खालायदों बहाबा झान्डा गायदों प्लेट गायदों दा बे जाबाय जे कोनो दिन बिथांमोना आरोबाव थायैखाय बिथांमोनखौ नुनो मोनबावला बेबादि मोनसे परिबेसा फैगोनखाय दिनै बिथांमोना बेखौ देखायस्रादों। दा बिनिखायनो बिथांमोना लामा सामा दोनाजासे बेखौ बहाबा मिउजियामाव जुदि प्रिजार्भ खालायनानै दोनोबा बे मोनसे ओरैबायदि मोनसे नेरसोन थागोन जे मोनसे समाव बिटिसिआव मोनसे पार्टि दंमोन बिपिएफ बिथांमोननि माने सिम्बला नांगालमोननो होननाया जाहाथे थाहैयो बिनिखायनो लामा सामायाव गायाजासे सोरनिबा न' उखुम मुदायाव गायाजासे बबेबा बिफाङाव गायाजासे बिथांमोना मिउजियामाव दोनहैनाया मोजांसै खारन जोङो नैबे एबार इलेक्सन जोबबानो गोदान मोनसे सरकार दागोन इउपिपिएलनि दारै आरो जोङो बुंबाय जमदुवारनिफ्राय लानानै सानजाहा 40टा जे समस्ति दङ बिनि गेजेराव दिनैनि तारिखआव 30टाया जोंहा देरहाखानायखा नाथाय बांसिन देरहानायनि थाखाय जों नाजागासिनो दङ। दा बे समाव सार नोंनिफ्राय मोनसे खोथाखौ जों मिथिनो लुबैदों जे बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोना बुंबाय थादों माने सरकारा जोंसो दागोन गमामायैनो बिथांमोना जुदि सरकारखौ दायोबा आरो बेजों लोगोसे बिथांमोना होनबाय थादों जे बिटिआर एकर्डआ जेबो माया जायाखै जोङो बेखौ मावफुंनाय जानाय नङा गमामायैनो बिथांमोना जुदि सरकाराव फैनानै जुदि बिटिआर एकर्डखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनानै खामानि मावाबा नोंथांमोननिफ्राय मा इनिसिएटिभ लानो नागिरदों बे सायाव नोंथाङा मा बुङो? नोंथांमोना निस्सय मिथिबाय हाग्रामा महिलारिया बुंदों जे बिटिआर एकर्डखौ आं इमप्लिमेन्टेसन खालाया पावाराव फैयै मानसिया माबोरै खालायनो बेनो मोनसे नोंथांमोननो फोरमायथि होखाबाय बिथाङा पावाराव फैयोब्लासो फैनो हानाय क्षमता दंमोनब्लासो बिथाङा बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालायनांगौनि बाथ्राखौ बुंगौमोन नाथाय गाव मोनदांखाबाय मिथिखाबाय बिनिखायनो बिथाङा इनडाइरेक्टलि बुंबाय जे आं बेखौ इमप्लिमेन्टेसन खालाया थारमाने सरकारावनो गैया सरकाराव गैयै मानसिया बहा इमप्लिमेन्टेसन खालायगोन बे इमप्लिमेन्टेसनखौ इउपिपिएल दोलोआ खालायगोन बहाय जेबो गिनांगौ गैया बिभिन्न जाति गोष्ठीनि जे अधिकार बे अधिकारा संबिधानाव जेरैबायदि होगोन बे माने थाजोबगोन आरो दिनैनि तारिखआव जे माने मानसिफ्रा हाखौ लानानै गिदों
जे गुबुन गुबुन जाति गोष्ठीखौ बेखौ माने जाय कासायाव थादों बेनिफ्राय उच्चित खालामनाय जागोन नाथाय बे मिसा खोथा इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैयोबा 5 बोसोरनि गेजेराव रावबो हा पाट्टा मोनै मानसि थानाय नङा रावबो जाति गोष्ठीया जेबो गिनाङा दिनै जायफ्रा गिदों आं खावलायनो नागिरदों जेबो गिनांगौ गैया যিসকলে মাটি পট্টা পোৱা নাই আমি 5 বছৰৰ মাটি পট্টা প্ৰদান কৰিবৰ কাৰণে গৈ আছো আগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই 17 বছৰৰ 17 জনক মাটি পট্টা দিব পৰা নাই আৰু ই কেনেকৈ এতিয়া মানে বিটিসি হাহন কৰিব বিচাৰিছে 17 বছৰ যেনেকৈ দুৰ্নীতি কৰিলে এইটো ৰাইজে এতিয়া সবে বুজি পাইছে 17 বছৰত যেনেকৈ আমাৰ সাধাৰণ ৰাইজৰ যিটো আঁচনিবোৰ আহিছিলে এইটো কাই পেলাই আত্মহত্যা কৰিছে এতিয়া হাগ্ৰামা কোনিয়ে ভোট নিদিয়ে হাগ্ৰামা কৈ আছে বিটিআৰ ইমপ্লিমেন্টেশন আমি নকৰোঁ হি কেনেকৈ কৰিব এই চৰকাৰতে নাহে যিজন ব্যক্তি চৰকাৰত নাহে ঠিক তেনেকৈ মানে বিটিআর একোটি ইমপ্লিমেন্ট কৰিব হে কৰিবই নোৱাৰে কাৰণ চৰকাৰত নাহে এইটোৰ কাৰণে ইন তাৰিখে ক'লে যে মই এইটো ইমপ্লিমেন্ট নকৰোঁ তাৰ মানে তাৰ গাদিয়ে নাই এইবাৰ শূন্য হ'ব বিটিসি ইলেকশ্যনৰ পিছত আপোনালোকে চাব বিপিএফ নামৰ এটা বস্তু নাথাকিব চিনচাপ নাথাকিব তাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ বিপিএফ দলক এই যে ৰাস্তা ঘাটে গছে পথাৰে যে ইহঁতে প্লেগ লগাই আছে নাঙলৰ পতাকা এইটো ইয়াত নলগাই পেলাই এটা মানে সংৰক্ষণ কৰিবৰ কাৰণে এটা মানে মিউজিয়ামত ইহঁতে থ'ব লাগে মিউজিয়াম বনাই লৈ পেলাই টক তেতিয়া ভৱিষ্যতৰ কাৰণে মানুহবিলাকে চাবলৈ যাব যে আমাৰ এই এলেকাত এটা নাঙ্গলৰ দল আছিল এতিয়া মানে মিউজিয়ামত বোলে আছে তেতিয়া মানুহবিলাকে চাব যাব গতিকে সিহঁতে এতিয়া চৰকাৰত নাহে গতিকে বিটামনা চৰকাৰৰ পই নাহায়া जेबो खामानि मावनो हाया बिथांमोना नैबे साननैसोनि उनावनो जेब्ला डेट डिक्लेयार जाबाय आरोबाव बिथांमोना गुगायै खालिबोल' थाइजौखौ जाय माजा थानाय बादिल' सासेल' थाहैनो हासिगौ आरो बे समाव जों नोंथां बे मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों जे फैबाय थानाय समाव बिश्वजित दैमारियाथ' मैया जेबायदि माने बिपिएफ दलनि वार्किं प्रेसिडेन्टनिफ्राय रिजाइनेसन खालामबाय आरो बेजों लोगोसे बिथाङा प्रेस मिट होनानै दिनैनिफ्राय आं बिपिएफआव गैला बे खोथाखौ क्लियार खालामबाय नाथाय बिथाङा होनदों बिटिसि इलेक्सनाव माने बिजेपिनि जानानै केम्पेनिं खालामगोन बे बिथिङाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सायावहाय माबा मोनसे गोहोम खोख्लैफैगोन नामा बिथाङा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बिश्वजित दैमारिया दिनै बिपिएफ दलनिफ्राय रिजाइनेसन होनानै बिथाङा दिनै बिजेपियाव थांनो नागिरदों बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया कारण बे गावबागाव व्यक्तिगतनि बाथ्रासो दा बिथाङा बिजेपियाव थांनानै मा खामानि मावो बिथांनि खोथा नाथाय बिथांनि बिजेपियाव थांनानै जे खामानि मावनायावहाय जे इउपिपिएल दोलाव गोग्गोमथार मोनसे गोहोम गोलैगोन जों बेखौ सानाखै बिथाङा गावनि लाइनाव गाव खामानि मावलांगोन नाथाय इउपिपिएल दोलोखौ दिनै जोंनि बे बिटिआर ओनसोलाव हास्थायदों कारण मोनसे शक्तिशाली दल होननानै बुङोबा दिनै इउपिपिएल दल आरो इउपिपिएल दल नङाबा बे ओनसोलाव कोनो दिन दस्रा दला फैनानै बाव सरकार गठन खालामनो हाया बेनिखायनो आं सानदों बिथाङा मा खामानि मावगोन मावा बिथांनि खोथा नाथाय जोंनि दोला जोंना मजबुतैनो दङ जोंहा बिथांखौ गाज्रि साननांगौबो गैया मोजां साननांगौबो गैया नाथाय बेल'नो बाथ्राया दिनैनि तारिखाव बिटिसिआव जेसेबां थानाय विभिन्न जाति गोष्ठी इउपिपिएल दोलोजोंनो थाफानानै बिश्वास खालामनानै बिथांमोना जोंजोंनो खामानि मावनो ओंखारबोदों गतिके बेवहाय जोङो बेखौल' मोनसेखौल' जों बुंगोन जे जोङो एबार सरकार दागोन आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया थेंक इउ सार